PTADC हाफांबाय कबकजाक PTADC नि ककबरक बेदेक नि बिसिंथि खालायै सालुनि सामुं वर्कशप ककबरक नतियै अर बुमुं गोनां गोबांमा बरक ककबरक खामजाकनाय बरक ककबरक नतियै वानसुकनाय ककबरक नतियै इमां नुनाय जिनि दफा नुचार नुचुकु ककबरक सानाय रम बिनि थानसा खालायै सालुनि रमै कक सालायखा गोबांमा मरक ककबरक सालायखा बेलाय खालाय आं बरकनो हामबाय जाफारु अब अ सालुनि सामुं सालुनि वर्कशप बेबा बेलाय खालाय जिनि सामुंखौ नांनाय ककबरकनो बुसनांगौ लांनानै बागै अर कक सालायफोरु कक आचायखा ककबरक ग्रामारनो तुइबो वानसुकना नांनाय आं बेलाय खालाय हामबाय जाफारु अर अ ककबरक नखरमानि बागै बेलाय खालाय हामबाय जाफारु जिनि ककबरक सानाय दफा चुकु बरक नि वानसुकमा हानसा फाइसिं दङ आं मियाबो साका कायसा कक बाक्सा हंखै कायसा आमचाइनि कक ननो उलो हंखै जत्त बरकनि सुइमानि मो सफायो खासि रक बाहायनो सरा चेरापुन्जिनि सरापारा एरियानि कक सेआबो ककवानजि बाहायनो कानि केथाम एरियानो नामैसे बरक तिनि ककवानजि कक न बरक असुक जरा तिफायो आं वानसुक नायमानि जोंना अमति ख्लायावै ताबु दफा चुकु जे दंनाय बरकनि सुइनाय खायनाय वानसुकनाय थानसा ख्लाय ककबरकनो बुसखांख्लांनानै हनै सुंवाय दांमा हाय ख्लायनो ताबु सामुं दां दंलाय माने अब जिनि ककबरक ककनो बुसखांख्लांनानै बागै बेला अ सालनि वर्कशपो जे ककबरक सालायखा जे ककबरक आचायखा अरनि जे रेजुलेशन तिनि नाजागानो पाइथागो फाइनाय रगो अ रेजुलेशन अ कक प्रथमारक जे नखरमानि अमनतिबै ताइबो जों सामुं तांलायनाय जब तनन आं हामबाय जाफारो तामु हनैबा बायथांनि नगो सामुं दंगो आमचाय हाकसाल नि बरक फायै ककबरकनो सुइनाय खायनाय ककबरकनो तुइ वानसुकनाय थामसा ख्लायाव तुइ वानसुकमा सामुंगो वर्कशपो फाइमानि बागै आनि बरम आनि हामजाकमा आनि बायथांनि हंगै ताइ PTADC नि हंगैबो बरकनो आं जाफारो ककबरक तैबो बरम बिसिं तुइ सामुं तांजाकथं ताइ ककबरकनो तुइ जों सामुं तांलायनाय अब पाइफ्लाय आं दंथं अमनो आनि कक प्रसार माने हामबाय।